Kokrajhar Kokrajhar मा खालामबाय माने एफाबाय मानसि जालांखो नोंलाय जेबो लाजिनो रोङा नामा सानफ्रामबो जौजोंल' जफबनानै थाबाय थागोन नामा मा जानो सानो नोंलाय बे गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों नोंखौ हाबा लायामोनब्ला आं दिनै आंनि फिसाजों थानो मोननायमोन आंखौसो बिदि होनदोंमोन नोङो उन्दैयावनो हाबा लाबाय गावसिनाव थाबाय गावसिनावनो हाबा लाबाय बिमा बिफा गैजायैजों जाबजों नै बे बिखायाव जोर हाबनानै दङ मिन्थिदों नोङो जोर मानि जोर हाबदों नोंलाय मानि जोर हाबदों नै नोंबो फांसिया लाजिनो रोंला बेयो फांसिया नोंखौ दासो होनबावो नोंखौ हे गसाइ आंखौ सोरजि अननानै मानो एफा गिदिर बान्था होखो हाबसिया सोलायनो रोंनाय नङा बियो आदै सम्बारि मा जादों मानो गाबदों सोरखौ फेथे फेथे बुंबाय थाखो नांनिया बोरो बेवाइया मा जादों सानफ्रामबो लोङै जायै दंदाखार सान्थि गैला बिसि फिसा सिनायनो रोंला फादोंनालाय खबर गैया दबर गैया माबोरैसो सफैखो बिराद गाज्रि सिमां नुनानै बिदिखौ नायनो होननासो फैदों आङो बिदिब्ला आं जिरायबाय हे गसाइ मा जाबावनांगौ संसारा लोंनाय जानायजोंनो दिन थाङो गथ' गथाय देरबोगौ एसेबो खेल लानो रोङा नामा बुंबाबो मानिया सानफ्रामबो बुजायो सानफ्रामबो बुङो बयजोंबो लासिं खालामजायो थेवबो गोसोआनो सोलायनो रोङा लासिं सिं उन्दैयाव हाबा जानानै माबायदि जायो दा मिथिबाय लासिं सिंनो बेहा बैनि हौवाखौ बैहा बैनि हिनजावखौ लानानै खारलायनाय मुगैथाव मोनबाय आङो ओमफ्राय आब' मुंगैयालाय दा अबहाय दङ आरो माबोरै दङ बेहा सुटिखौनो मोनाखै दाबो गुजरातआवसो दङ मानसियानो नुबायनो माबायदि फारागाव दङ नोंजों आंजों बिब' बिनानाव सानै दंमोन जोङो बेयावथ' जरासैमोन आंनोथ' नोंनो सोरखौबा नायनानै होनो हायोमोन ना नोंगुमैयाबोथ' गावनि लोगोखौनो नायनानै होनो हायोमोन गोसथोबाय नालाय लाफ्लांबाय गोसथोदों होननानै दालाय माथो मोनखो नोंलाय नों गोसथोना गोसथोबाय गोसथोबा गोसोआ माबायदि जायो नोंहा थाल दंना गैया बिदिजोंनो जाबाय था फिसाखौबो बिदिनो खालाम आंना गोसथोनो फोरोंगोन फिसाखौ गोसथो होदो होनबा दानो हरखादो दानो हरदो माथो खालामनो इसोरानो सोरजि हरखाबाय इसोरानो हरनाय बान्था होननानै आं गनायना लाखानांगोन ना लासिं सिंसो मोनबाय आङो नोंसिनि संसारखौ दा फैबानो जाफैलायगोन गथ'आ देरबोगौ एसेबो सानाखै नामा सोर फोरोंगोन बेखौ लाजिना लाजिया जाखो आयं मोसाया जाबायमोन नै खाजाखौ मानो लाबोजोबखो जाना नोङो आं दायो जासिगोन आयं आयं आं फरायसालियाव थांगोनसै दे आयं दे मोजाङै फराय दे औ आयं लोंदो साहाया गथ'खौल' मोजाङै फोरोंलांदो दे
राजायाथ' बिदिनोसै बिफाफ्रानो जेबो थाल लायाबा होबाय जोंना होबोलायबाय गाबोलायबाय आया हारसिं हायैखाय जाथिखौमा लेंहरनांगौ आंनो नै बेवाइ नों बिदि दाबुंहाय आं आंनि बिनानावखौसो नायनो होननानै फैदों मा सानदोंलाय नोंना फिसाया आंनिखौनो फिसाखौ जानो जा नोंनि फिसायनि गुलिया कुमारी नोंनि फिसाया माबायदि खोथा बुंदों आं बेवहाय आंनि फिसायखौ गाज्रि खोनानो होननानै फैयाखै आलासि थानो फैदेरनो हाला लाजिनो रोंला नोङो बिसिखौ खालामबाय आरो बिब'खौ खालामबावबाय मा जाहोलाय फुङावलाय मा लानो नै आं बेवहाय बिदि लासिंसिं जानो होनना फैयाखै आं थानाङा बे थानाङो आबो ओंखाम जानांगौ बेवहाय लासिंसिं जानानै ओंखाम जानांगौसो आङो थाया आं जाया थांदो होनबा